पिला जेननानै आरे बिबेबा देरहादोंनानै माने इनसाल्ट खालामबाय थानाब्रा नोङो मोदला राजखान्थिसिफोर मिथिबाय अराय सम देरहानानै थाया अब्लाबोथ' नों बिराद दुगामोन ना इउपिपिएलआ देरहागोन होननानै बेखायनोथ' इउपिपिएलआ मानो जेनखो आरो बिपिएफआ मानो देरहागोन बेफोरखौ सावरायलायनोथ' नोंखौ दिनै ब्रडकास्टआव लेंहरदोंब्रा मोजाङै सावरायलायनो ओइ नोंसिना मा बाथ्राफ्रा मा पलिटिक्स दङलै हा बेलेग टपिक गैला नामा हा बेखौ रायलायथानो आरे गुसिंग्रा रायजोफोरनि डिमान्डसोलै बिपिएफआ मानो देराखै इउपिपिएलआ मानो जेनखो बेखौ माखासे एनालाइज खालामनानै बड'लेण्ड एन्टारटेनमेन्टनिफ्राय फोरमायनो थाखाय खावलायहरदों बेखायनो दिनै नोंथोरखौ गासिखौबो लेंहरदों बेयाव मा पलिटिक्सनिल' भिडिअ लाबाय थानोसै नामा होमबालाय हो खुदियाफोरा बेफोरखौ नायबाय थानांगौ हो बेलेग टपिक गैला आरे बे मोनसे एन्टारटेनमेन्ट चेनेलसो पलिटिक्सनि चेनेल नङा इयो आरे गुसिंग्रा बेनो लास्ट जागोनलै लास्ट भिडिअ जागोन बेनो मालाय रायजोफोराबो कमेन्टआव बुंहरगोन मानो जेनखो मानो देराखो मिथिबाय नोंबो बुं आंबो बुंलायगोन बिदिनो आरे बुरबकफोर बिपिएफआ मोजां खामानि मावदों देरहादों सिदा खोथा आरो मा सावरायनो गोनां खोथा दंबावो बेयावलाय आरे होनब्लाबोथ' जेननायनि जाहोनफोरखौ एसे एनालाइज खालामजायोना आच्छा दे होनबालाय बुंलायदो आं बुंनोसै दाना फार्स्ट रिजनानो जाहैबाय इउपिपिएलनि माखासे खामानिफ्रा गासिबो खामानिया नङा माखासे खामानिफ्रा लं टार्म डेभेलपमेन्ट प्लान खालामनानै बिसोर खामानि मावदोंमोन सुबुं फुंखा दानाय जेरै रांखान्थियाव गसंथानाय गेलेनाय हारिमु बायदि बिथिङाव बिसोरो खामानि मावदोंमोन जायखौ मानसिफ्रा नुहुरस'आ मिथिबाय डेभेलपमेन्ट खिन्थु डेभेलप जायो नाथाय बिपिएफनि माखासे खामानिफ्रा माने खायसे खामानि आरोना सर्ट टार्म डेभेलपमेन्ट प्लान खालामनानै बिसोर खामानि मावदोंमोन जायखौ मेगनजों नुयो डेभेलप नुयो माने मानसिफोरा बेखायनो बिपिएफखौ सापर्ट खालामदोंमोन आंनिफ्राय इउपिपिएलआ जेननायनि मोनसे जाहोन बुंनोसै आं दे बुंदो अहिरि जाख्ल'नाय कारापसनाथ' सिगांनिफ्रायनो दंखायो बिपिएफनि समनिफ्रायनो मिथिगोना एखे अबस्थाखौनो इउपिपिएल सरकारबो कारापसन फ्रि खालामनो बनायनो हायासै मिथिगोना बेबो मोनसे जाहोन मिथिगोना जेननायनि आंनि बादिब्लाबो मोनसे बुंनोसै आं दे बुं माखासे इउपिपिएलनि लिडारफोरा गामिनि सरासनस्रा सुबुंफोरजों मोजाङै खाथि सोमोन्दो बानायनानै लानो हायासै खोमा मिथिबाय बिसोरो मोजां बेबहार पार्टी दिन्थियाखैमोन जानांगौ आरो गासैबो मानसियाथ' फैसा थाखा लुबैजोबाब्रा मोजां बेबहार मोजां राव मोनबानो जायो मिथिबाय बेबो मोनसे फेक्टर जानांगौ माखासे सरकारनि स्किमफोरा गामि लेभेलसिम मोजाङै फैस'यैनि थाखाय ओइ माथो जेबोआनो मोनालाय जोङो बै हाग्रामा सरकारानो मोजां मोनलाय बिदि जाहैदोलै बुस्थुआ बेखायनो मोदला बिपिएफआ देरहाबायना बिसि दुगा मारिबाय थानांला इउपिपिएल रखम खालामबा नोंसोरबो मोनगोन बिनि फिनायखौ उनाव बिपिएफआ बिदि मावाब्रा नायबाय था साबसिन मावना देखायो माथो बिपिएफआ सरकार दायियावनो बै एसटि बिनायफोरनो एसटि होहां जादोंलै एसटि होनाय माने गैला आरो बर' हारिया साख्रि बाख्रिखौथ' मोनखानाय नङा रखरा मिथिगोना एसटि होयोबा रानखाय सिखाय जाजोबगोन ओइ फैदो फै मेन टपिकआव दे सामथाय नों मोनसे बुंलायदो जेननायनि मोनसे जाहोन आंनि बादिब्ला इलेक्सन खालामनायखौबो होबथानो हायाखैमोन ना माखासे बर' सुबुंफोरा गोबां दुखु मोनदोंमोन बेखायनो इउपिपिएल सरकारा जेबो दम गैया आरो सिकिउरिटि गैया होननानै बर'साया खम जालांदोंमोन आरोना बेबो मोनसे जाहोन जानांगौ बिजेपिनि सायाव बांद्राय सोनारनानै खामानि मावनाय आरो बिटिसिआ पावार फांसनफोरा गैया जालांनायखौ नुनानै माखासे मानसिफोरा गाज्रि मोनलांदोंमोनलै बेबो मोनसे इउपिपिएलनि माखासे लिडारफोरा बांद्राय थिफुला देखायनाय आरो नंखाय रादाय होनाय फल्स कमिटमेन्ट बायदिसिनाफोरखौ माखासे मानसिफोरा मोजां मोनाखैमोन बेबो मोनसे जाहोन जानांगौ अहिरि टेन्डारफोरखौबो हाई पार्सेन्टेज लानाय खोनादों बेबो नंगौबा बेबो मोनसे रिजन जागोन होनबालाय इउपिपिएल सरकार दाखांनायनि उनाव पार्टीनि माखासे मावथिफोरखौ दैदेनगिरिफोरा बारा नायफिनजायैनि थाखायबो गोबां सुबुङा दुखु मोननानै उल्था जाहैदों खोमा बेबो मोनसे जाहोन जानांगौ लाइमोनफोरखौ बिसायख'थि समावल' बाहायनानै उनाव गारनानै दोननाय बेबो मोनसे जेननायनि जाहोन आरो इउपिपिएल सरकारा दाख्लैनि जब होनायफोरावबो मोजाङै ट्रेन्सपारेन्सि मोजाङै जानानै थाङासैना ओंखायनो इउथफोरा दुखु मोनदों आरो फोथायनाया खम जालांदोंमोनलै बेबो मोनसे जाहोन जानांगौ केन्डिडेटनो बै टिकेट सिलेक्सन खालामनायाव गावजों गाव एसे गोरोबलायै सोमजिदोंमोन आरो पार्टीखौ उइकनेस खालामदोंमोन आरो पार्टीनि जोहै गुबुन गोजाननि समस्तिनि लिडारखौ गोजानाव इलेक्सन गेलेहोनायाव बै जायगानि लकेल मानसिफोरा एसे गोनो गोथो जादोंमोन मिथिबाय बेबो मोनसे जाहोन नाथाय बिपिएफना एसे मालाय स्ट्रं लकेल लिडारखौ सायख'ना टिकेट होखानाय जादोंमोन बेबो मोनसे जाहोन जानांगौ सामथाय इउपिपिएलनिया इलेक्सन केम्पिं खालामनाय समाव मा मानि सायाव बांसिन खोथा बुंदोंमोन इउपिपिएलआ मानि सायाव बांसिन लेक्सार होदोंमोन बुङोब्ला एन्टि कारापसननि हेंथायै गसंगोन होननानै बुंदोंमोन स्टेट सापर्ट नेशनेल सापर्ट थारमाने एलायन्सनि बागै खोथा बुंदोंमोन बांसिन सापर्ट मोनोब्लाथाय डेभेलप जासिगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय इउथ आरो मडाराइजेसननि सायाव बांसिन फकास होनाय बाथ्रा बुंदोंमोन ओमफ्राय बिटिआर एकर्डखौ
इमप्लिमेन्ट खालामनायनि सायाव बांसिन बाथ्रा बुंदोंमोन बिदिनो गोबां बाथ्रानि सायाव बुंदोंमोन आरो नाथाय बिपिएफनिया इलेक्सन समाव हा आरो थामोनथा रैखाथिनि सोमोन्दै बुंदोंमोन एक्सपिरियेन्सनि सोमोन्दै बुंदोंमोन स्टेबिलिटिनि बागै बुंदोंमोन बिपिएफनि समाव डेभेलपमेन्ट रेकर्डफोरखौ खोनादोंमोन गासै हारिनि गेजेराव गोरोबलायनायनि सोमोन्दै लेक्सार होदोंमोन बिटिसिनि राइट आरो रैखाथिफोरनि बागै बुंदोंमोन गोबां आरोना बिपिएफनि पार्टी वर्कार्सफोरा ग्राउन्ड लेभेलसिम हयथ' एक्टिभलि खामानि मावदोंमोन खोमा आरो बिसोरो नन ट्राइबेल भट्सफोरखौबो टारगेट खालामनानै खामानि मावदोंमोन बेखायनो बिसोर बिदि बेराफारसेथिं एबसुआ डाइरेक्ट पलिटिकेल पार्टिजों इनभल्भ जाना इउपिपिएलखौ सापर्ट होनायखाय माने खायसे मानसिफोरा साबजानाय मोनाखै बेबो मोनसे आंनि बायदिब्ला फेक्टर जानांगौ आरो माबा बिटिआर एकर्डनि उनाव 16टा डिपार्टमेन्टखौ डिसासो दाना सुपारभाइज खालामोनो आरो बिटिसिनि माखासे पावार फांसना डाइलुट जानायनि थाखाय गोबां मेलेमजिबि मानसिफोरा दुखु मोनदों बेखायनो भट होआखै खोमा खिजानि बेबो मोनसे जाहोन जानांगौ है ओरैबाबो जोङो नेक्स्टआव हा अख्रांनि फाराग भट लानानै नेक्स्टआव इउपिपिएलआनो सरकार दाफिनखागोन ओरैबाबो ओरै सानथाय नों दाबो लाजियाखै दाबो लाजियाखै नामा नोङो जेनखांनायनि उनावबो हा सिखारनोनो हाखानाय नंला इउपिपिएलआ नायबाय था नोङो नायगोनब्रा देबार जोंबो बिपिएफआ माबायदि खामानि मावो बर' हारिनि भबिसतखौ लानानै खामानि मावनाय बर' हारिनि सुपार 50 बायदि मिशन लानानै खामानि मावनाय बेफोरबायदिजोंनो भट होआसैबा ओइ माबा जौ जुवा माबा दैजिं फेस्टिभेल बायदिखौसो सापर्ट होयोबा मा होनबावनो आरे सोद्रोमै खुङोब्ला दैजिं फेस्टिभेलफोर बायदिमोननिफ्रायबो आरे हारिया सिनायथि मोनोब्रा गोबां टुरिजम गोबां सिनायथि मोननो हायो फेस्टिभेलनि गेजेरजोंबो एबार नायदो हारिया माबायदि अबस्था जागोन हारिया जुदि माबा मोनसे खैफोद जायोब्ला नोंसोरखौ ओइ सामथाय जेननायखाय लाजिदों नामा हा जेननायखाय लाजिदों मा मावनायमोन इउपिपिएल सरकारा हा मा मावनायमोन बेखायनोथ' जेनदों नोंसोर बादियानो गावनि थाखाय माबा मोनसे मोनबासो माबा मोनसे लाब जायोबासो भट होयोब्ला होमबासो डेभेलप जायोबा हारियाव माबा मोनसे डेभेलप जायोब्लाबो माबा मोनसे जायगायाव डेभेलप खामानि जायोब्लाबो जेबो जायाखै जायोब्ला जेबो डेभेलपआनो जायाखैब्ला नोंसोरो भट होआब्ला बेयालाय जेबो मावखायाखै जेबो डेभेलप नुवाखै मा जेबो मावाखै होनबाय थादों नोङो इउपिपिएल सरकारखौ दिल्लीयाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बानायनाया सोरनि समाव जानायमोन इउपिपिएलनि समाव जायाखैबा अनसाय बिथांखि आलारि सोरां बिथांखि डक्टर बासिराम पिएइचडि स्कलारशिपआ सोर होदोंमोन गोबां स्कुलनि रिपेयारिं खामानिखौ प्रमदनि समाव खामानि मावाखैना मावाखैमोन 99 नि साख्रि होनाया सोर होदोंमोन प्रमद बर' होआखैमोन मा बड' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टर जानाया प्रमद बर'नि समाव जाना जायाखैमोन बर'नि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय GI टेग जाना जायाखै दिल्लीयाव मोसाहैनाय मोसाखावरिफोरनो मान बावनाय जादों इउपिपिएलनि समावनो सनितपुर गुहपुरनि बिटिसिआव सोनाय बोसोरफ्रोमबो निट आरो जेआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो अनसुंथाइ होनाय जादों मिथिबाय मोनफ्रोमबो मेडिकेलनि गारि होनाय हेन्डलुम टेक्सटाइलनि स्किल डेभेलपमेन्ट आरो मैखुन बानायनाय ट्रेनिं होनाय साफ्रोमबो केन्सार बेमारिफोरनो रां अनसुंथाइ होनाय बेफोर खामानिखौ सोरनि समाव मावदों प्रमदनि समाव मावाखैबा जेबो मावाखै होनदों बेखिनिल' बै ना बेफारिफोरनो गंफा गंफा बाइक होनायालाय गंफ्रोमबो फरायसालियाव साफ्रोमबो फरायसाफोरनो साइकेल आरो बेग होनाय गंफ्रोमबो गामियाव कमिउनिटि हल बानायना होनो नाजानाय मैगं फानग्राफोरनो 5,000 करि रां होनायफ्रा सोरनि समाव जानायफोर प्रमदनि समाव जायाखैबा आरो बिटिसिनि साइन्स लेबरेटरि लुनाया मा बेफोरलाय आरो बर' सावथुन मुलुगाव सिनेमा हल बानायनाया सिनेमा हल लुनाया बेफोरजों जौगागोन गावनि थाखाय माबा मोनसे मोनबासो भट होयोब्ला बिदिजों बोरै जानांगौ जाखो बानायदो दे पलिटिक्सनि खोथा आंनि बायदिब्लाथ' बै लिडारफोरा भट बिनो फैयोब्ला रायजोफोरा बुंखानांगौ आमुखौ बानायग्रो आमुखौ मावना होग्रो बिदि बुंखानानै रादाय लिरना लाखानांगौ मिथिबाय बिनि उनावसो जों भट होगोन बिदि बुंखानांगौ मिथिबाय ओइ देरहाखांनायनि उनाव जों आमुखौ मावगोन आमुखौ लाबोगोन होनबाथाय जालालै बियो जिखुनु सामथाय नोङो राजखान्थियाव ओंखारनांला मालाबाबो नोंहा गुन्दै गैखाला मिथिबाय दे नायनोसै बिपिएफनि सरकार खुंनायखौ जिखुनु रायजोफोर आंनि फार्स्ट शर्ट मुभि स्क्रिप्ट लिरनाय फिल्मा ओंखारबाय आउट जाबाय बगाजुलि कमेडियान चेनेलाव लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय दं थांनानै नायथां माबायदि जादों आरो कमेन्ट खालामनो दाबाव मोजां जागोन नालाय बे सामथायनि शर्ट मुभि स्क्रिप्टआ आंबो नायाखै नायनांगोन आरो रायजोफोर सामथायनि फेसबुक पेजखौ फल' खालामनाय दांलै बेसेरा इउपिपिएल जेननायनि दुखु जाना दङ बाङाय गाहाम मोनगोन खोमा आस्ला हालायो आंजों नांलायनो लाजिना थांबायो